लथि खालामनो सानखांदों आरो बेनिखायनो मैयासो गुवाहाटीयाव हम मिनिस्टार नाथाय जोंनि 50 बोसोर अमित शाहआ मोनसे स्टेटमेन्ट होदों भारत सरकारा आसाम सरकारा मानो दासिमबो होनो नागिरा नर्थ इस्टखौ बड'लेण्ड मोनाबा जों जिराया जों नाजाबाय थागोन आन्दोलन खालामबाय थागोन आरो जेंनाफोरखौ बोस्रांगोन नागारा बिथांमोना मानो जोंनि सायाव हिंसा जों मानो बड'लेण्ड मोना नर्थ इस्टआव आसामाव जेफोर सहस्र संग्राम खालामबाय थानाय संगठनफोर दं बिथांमोननि समस्याखौ समाधान खालामनो बिथांमोना स्टेटमेन्ट होदों बक्तव्य होदों बे आसाम हादराव आरो बिथांमोननि बे बक्तव्यआनो बिथांमोना मानो भारत सरकारा दासिमबो दिनै जोंनो बड'लेण्डखौ होनो गोसो गैया एनडिएफनि समस्याखौ समाधान खालामनायनि मोनसे बिथाङा इंगित बड'लेण्डखौ जों दिन्थिदों हेफाजाबा बड'लेण्डखौ आरो समाधान बेखौ खालामनानै समाधान खालामगोन जे जेब्ला ज' जायो ज' जानानै सरकारजों सावरायोब्लासो मानो बिदि जोंखौ खिन्थु जों फिदिंबाय थानांगौ गावस्रायोब्ला दै गांहोनांगौ सान्दुं अखा फोजोबबाय बे थानांगौ समाधान आन्दोलन जानाय खालामबाय नङा थानांगौ जों इसिबां आरो बेखायनो रायजो राजाफ्रा बर'नि गौथुमफोरखौ बर'नि दैदेनगिरिफोरखौ बर'नि संगठनखौ आरो ज' जानायाव थांनानै आन्दोलन खालामहैबाय ज' थायो जानायनि थाखाय ज' जानानै खामानि मावनो थाखाय नारसिननांगोन मानो नागिरा आं बेखौनो खावलायदों नोंथांमोना नारसिनबासो जालायनो हागोन जिराया जोंनो नांगौ बड'लेण्ड जय बर' हारिनि न' बड'लेण्ड न' रेस्ट न' बड'लेण्ड न' रेस्ट उइ वान बड'लेण्ड उइ वान बड'लेण्ड गाबोननो सुक्ति आङो बे जायगानिनो चिरां डिस्ट्रिक्टनि जेराव बे प्रग्रामा जागासिनो दं आं बे जायगानिनो बेयाव फैनानै नोंथाङा माबायदि गोजोननाय मोनदों आङो गोजोननाय मोननाया माने जोबोद गोजोननाय मोनदों दि जोंबो दिनै जोंनि जेनेरेसनाबो दिनै जोङो बड'लेण्ड दिनै आसाम सरकारानो खाबु मोनदों बिनि थाखाय जोबोद गोजोननाय मोनदों फैबाय थानाय समाव नोंसोर बड'लेण्ड समस्याजों माबायदि बाहागो लागोन फैबाय थानाय जेसेबां दिन बड'लेण्डआ जाफुङा एसेबां दिन जोंबो हेफाजाब खालामबाय थागोन खाबु लाबाय थागोन बिदि सोमावसारनायाव बाहागो